हेलौ लोगोफोर दिनै जोङो टेटनि सिलेबासनि सोमोन्दै सावरायगोन 24 अक्ट'बर 2021 आव जानो गोनां टेटनि एबा टेट आनजादनि थाखाय जोंहा बयबो एप्लाइ खालामखाबाय जानो हागौ दा जोंहा दिनै बे आनजादनि सिलेबासनि सायाव जों सावरायगोन दा जों गिबियाव प्राइमारि क्लासेस एबा क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमाव जोंहा मा मा सिलेबास दं बे सिलेबासनि सायाव जोङो दिनै सावरायनाय जागोन गिबियावनो आं बे नोंसिनि स्क्रिनाव नोंथांमोना बे स्क्रिनाव देखायनानै होखानाय जाबाय सिलेबास अफ टेट 2021 बे पेपार 1 नि थाखाय पेपार 1 आ जोंना दंमोन क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम दा बेवहाय जोंहा मोनबा आयदानि सायाव जोंहा सोंथिया फैगोन एक नम्बराव चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनिफ्राय फैगोन 30 मार्क्स आरो 2 नम्बराव दङ लेंगुवेज 1 एबा लेंगुवेज 1 माने जोंना गाव बिमानि राव एमआइ जागोन बेयावबो 30 मार्क्स ओमफ्राय लेंगुवेज 2 माने इंलिश बेयाव फैगोन 30 मार्क्स आरो 4 नम्बराव दङ मेथामेटिक्सनिफ्राय फैगोन 30 मार्क्स जोबथायाव 5 नम्बराव दं इनभाइरनमेन्टेल साइन्स एबा इनभाइरनमेन्टेल स्टाडिज बेनिफ्रायबो फैगोन 30 मार्क गासैहाय जोंहा टटेल 150 मार्क फैगोन दाना 150 मार्कआव जोङो जुदि 83 लाखिनो हाबासो जोङो टेट क्वालिफाइ जागोन आरो दा फैदो होमबा बिसोरनि सिङाव जोंहा मा मा सिलेबास हाबनानै दं बेखौ जोङो फारि नायनोसै गिबियाव जोङो लेंगुवेज 1 बर' बेखौ जों नायग्रोनोसै अब्ला फैदो जों फारि नायलांसै दा जों एमएल साबजेक्टखौ नायग्रोबाय एमएल साबजेक्ट सिलेबास फर टेट 2021 लेंगुवेज बर' साबजेक्टखौ जों नायनोसै पेपार 1 क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम टटेल 30 मार्क फैगोन दा गिबियावनो जोङो बे एमआइनि थाखाय जों मा फरायनांगोन एक नम्बरावनो बर' थुनलाइनि जारिमिननि सायाव मोननैसो गोनां गुमुर मिथिनांगोन जेरै जोङो मा मिथिनांगोन बिबार मुगानि थुनलाइ आरो थुनलाइगिरिफोरनि सायाव रोखा गियान बेखौ जों फरायनांगोन आरो नैथियाव दं सानैसो मुंदांखा लिरगिरिफोरनि जिउखौरांबो मिथिनांगोन सोरनि जिउखौरां मिथिनांगोन बिथांमोना जाबाय सतिस चन्द्र बसुमतारिनि सोमोन्दै रुपनाथ बसुमतारि ईसान चन्द्र मोसाहारि प्रमद चन्द्र ब्रह्म रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म बिथांमोननि जिउखौरांनि सोमोन्दै जोङो मोजाङै नायनानै थानांगोन जेरै बेयाव जों मा फरायनांगोन फार्स्टआव दङ बर' रावनि गारां हांखो आरो खौरां हांखोनि सोमोन्दै जों फरायनांगोन लोगोसे हांखो जौथायनाय स्पेलिं आरो बेफोरनि बाहायथिनि सोमोन्दैबो जों फरायनांगोन नैथिखौ जोङो बर' रावनि आथोन सोलायनायनि खान्थि बे खान्थिफोरखौ जों मोजाङै नायनानै थानांगोन नेक्स्टआव 2 नम्बराव दङ बांसानद्राय बिसान खालामनाय खान्थि बांसानद्रायनि सोमोन्दै जोङो फरायलांनांगोन आरो दंबावो बिनि उनावहाय मावरियाजों सोदोब बेखेवथि दाजाबनाय खान्थि बेनि सोमोन्दैबो फरायलांनांगोन आरो उनाव दङ थि दिन्थिग्रा दाजाबग्रा एबा नुमेरिकेल क्लासिफायरनि बाहायनाय बेनि सोमोन्दै फरायलांनांगोन आरो दंबावो बर' रावाव बाथ्रा फाव आरो बाथ्रा थुनलाइ बाहायनायनि सोमोन्दै फरायलांनांगोन 3 नम्बराव दङ बिमा राव सोलोंनायनि थांखि आरो गोनांथिनि सोमोन्दै रोखा गियान थानांगोन 4 नम्बराव जोबथा बेयाव दङ राव सोलोंनो हानाय मोनब्रै गाहाय आदब जेरै खोनासंनाय बुंनाय फरायनाय आरो लिरनाय बेफोरनि सोमोन्दै रोखा गियान थानांगोन आरो अब्ला बेफोर सिलेबासनि सायावनो जोंना जानो गोनां आनजादआ जागोन आरो बेनिखायनो बेखौ जोङो मोजाङै नायनानै स्टाडि खालामनांगोन आरो प्रिपेरेसन खालामनांगोन दाना जोङो नेक्स्टआव फैदो इंलिसनि थाखाय जोङो मा फरायनांगोन बेखौ नायनोसै दा फैबाय जों लेंगुवेज 2 एबा इंलिश क्लास 1 निफ्राय क्लास 5 नि थाखाय जों मा फरायनांगोन बेयाव दङ गिबियाव पेडागजि एन्ड लेंगुवेज टिचिं बेखौ नायनांगोन जों मा फरायगोन बेयाव डेभेलपमेन्ट of both skill listening, speaking, reading, and writing. बिनि सोमोन्दै बिनि उनाव 2 नम्बराव elements of language, preliminary concepts and of language function. बेखौ नायनांगोन नेक्स्ट 3 नम्बराव दङ learning and acquisition. बेखौ नायनांगोन 4 नम्बराव दं vocabulary development, structure of sentence. बेखौ नायनांगोन आरोबाव दङ teaching learning material in English बेखौ 6 आव दङ continuous and comprehensive assessment, assessing the core skill listening, speaking, reading and writing बेखौ नायनांगोन नेक्स्टआव दं मेथडआव approach method and technique and strategies बेखौ नायनांगोन ग्रामार सेक्सनाव जों मा नायनांगोन
grammar sectionआव जों part of speech use of noun adjective adverb बेनि सोमोन्दै नायनांगोन 2 नम्बराव दङ example words and sentence बेनि सोमोन्दै नायनांगोन 3 नम्बराव दं correct form of tense correct tense नि सोमोन्दै 4 नम्बराव verb and phrases verb आरो बाथ्रा दान्थेफोरनि सोमोन्दै number 5 आव article and determine नि सोमोन्दै number 6 synonyms एबा antonyms उल्था आरो एखे सोदोबनि सोमोन्दै and 7 नम्बराव preposition नि सोमोन्दै नायनांगोन 8 नम्बराव function systemनि नायनांगोन question pattern WH question आरो take question सोमोन्दै नायनांगोन and 10 number sentence pattern types of sentence नि सोमोन्दै नायनांगोन and contract form नायनांगोन 11 आव and 12 नम्बराव connector oblique linking verb use of food and etc. फोरनि सोमोन्दै जों इंलिशआव नायनांगोन अब्ला बेफोरखौ नोंथांमोना नायनानै मोजाङै प्रिपेरेसन खालामनो हाखादों नेक्स्टआव जोङो मेथामेटिक्सनि थाखाय नायनोसै मेथामेटिक्सनि थाखाय जों मा मा फरायनांगोन बेखौ नायलांसै जा मेथामेटिक्सनियाव फैबाय मेथामेटिक्सनियाव दङ mathematics paper 1+1 to 5 total mark 30 बेयाव जोङो गिबियावनो नाम्बारनि सोमोन्दै फरायनांगोन नाम्बाराव मा मा सोमोन्दै natural number नि whole number नि even and odd number primary and composite number place of system बेखौ four fundamental operation addition नि subtraction नि multiplication and divide नि सोमोन्दै नायनांगोन factors and multiple बेखौ नायनांगोन and prime factor दिहुननाय and lowest common multiple बा LCM आरो HCF नि सोमोन्दै नायनांगोन बिनाव skip counting group counting comparison ascending and descending order applications of number in real life unitary method and average बेखिनिखौ जोङो सिस्टेमाव नायनांगोन बेनि उनावहाय दङ types of fraction fractionआव जों माखौ नायनांगोन concepts of fraction types of fraction नि addition subtraction multiplication and division of fraction बिनाव decimal fraction नि percentage and their use बेखौ जों money सोमोन्दै जों मा नायनांगोन concepts of money comparison rupees to paisa rupees नि branchआव लांनाय four operations of solving problem importing money and simple problem improving profit and loss नि सोमोन्दैबो जों नायनांगोन profit and loss एसे गोरा जायो जों नायनाया गाहाम जागोन बेनि उनाव नेक्स्टआव जोंहा geometry and measurementआव दङ geometry and measurementआव concepts of understanding of different shape नि सोमोन्दै जेरै line नि सोमोन्दै हांखो line segment हांखो खोन्दोनि रोदा रे angle types of angle नि सोमोन्दै types of triangles नि सोमोन्दै types of quadrilateral आखान्थिब्रै नि सोमोन्दै बेंखननि सोमोन्दै circle length सोमोन्दै and perimeter and area दब्लायथि आरो सोरगिदिं सिमानि सोमोन्दै different geometrical figure weight and time नि सोमोन्दै capacity and volume नि सोमोन्दै जों नायनांगोन बिनि उनावहाय नेक्स्टआव दं डाटा हेन्डलिंआव जों नायनांगोन introduction to डाटानि introduction presentations of data and हिस्टोग्रामनि सोमोन्दै बार डायग्रामनि सोमोन्दै पाइ चार्ट एन्ड ड्र इनफारेन्स बेखौ नायनांगोन बिनि उनाव लास्टआव दङ integrations of ICT in teaching mathematics बेयाव दङ importance of ICT in teaching mathematics बेखौ नायनांगोन बिनि उनाव use of ICT in teaching mathematics बेखौ नायनांगोन बेखिनियानो मेथ्सनिफ्राय नेक्स्टआव जोङो पेडागजिनि नायनोसै पेडागजियाव जों मा फरायनांगोन the child development and pedagogy for class 1 paper 1+1 to 5 सिमाव जों मा फरायनांगोन बे child development for children 6 to 11 years group बेखौ फरायनांगोन बेयाव मा फरायनांगोन concepts of state of development characteristics of different states of development बेखौ फरायनांगोन बिनिहाय factor influencing child development biological heredity psychological and environmental factor बेनि सोमोन्दै फरायनांगोन उनाव dimensions of child development physical quantitative and emotional social and moral बेनि सोमोन्दै फरायनांगोन and development of language during early childhood and later childhood बेनि सोमोन्दै next individual differenceआव जों फरायनांगोन concepts of area of individual different intra and inter-individual difference in various areas of interest बेनि सोमोन्दै and habit and attitude intelligence creativity and their assessment बेनि सोमोन्दै फरायनांगोन nextआव दं personalityआव concepts and types of personality and factor influencing personality बेनि सोमोन्दै
And next common behavior problem of children. Therefore, attention deficit and hyperactivity and disorder and oppositional and defend and disorder conduct disorder causes and remedies बेनि सोमोन्दै and adjustment आव जोङो concepts of mental health and hygiene नि सोमोन्दै जों फरायनांगौ. Next आव फैदो next आव process of learning बेयाव फरायनांगोन meaning and natures of learning बेखौ फरायनांगोन factor affecting learning बेखौ फरायनांगोन next आव measurations and reading means of learning बेखौ फरायनांगोन motivations and learning बेखौ फरायनांगोन next आव दङ method of learning major laws of learning with their educational application बेखौ फरायनांगोन बिनि उनाव theories of learning conceptual stimulus response theory and conditioning classical and operation theory and constructive theory बेफोरखौ फरायनांगोन बिनि उनावहाय दङ जोंहा next pedagogy बेयाव knowledge of children from diverse contexts बेखौ फरायनांगोन बिनाव organizing teaching बेखौ फरायनांगोन बिनाव classroom management नि सोमोन्दै फरायनांगोन and concepts of child in centered teaching and competent based teaching नि सोमोन्दै and लास्टआव evaluation नि सोमोन्दै बेफोरनो जाबाय जोंना pedagogy नि सायाव थानाय सिलेबासफोर दाना जों जोबथायाव environmental studies नि नायबावनोसै environmental studies नाव जों फरायनांगोन environmental studies classes 1 to 5 नि थाखाय जों फरायनांगोन children environment near and far बिनि सोमोन्दै नोंथांमोना बेखौ नायनानै लादो बिनि सिङाव मा मा दं बिनि उनाव जों फरायनांगोन environment and child needs बिनि सोमोन्दै air नि water नि soil नि food नि plant नि balance नि बेफोरनि सोमोन्दै फरायनांगोन next आव जोङो care and protections of environment सोमोन्दै फरायनांगोन conservations of natural resources नि सोमोन्दै बेयाव माखासे points फोर होनाय दं बेखौ फरायदो बिनि उनाव pedagogy आव जों concept meaning and approach environmental studies बेखौ बिनि उनाव nature and scopes of environmental studies नि सोमोन्दै बिनि उनाव objectives of teaching environmental studies नि सोमोन्दै and different approach of teaching environmental studies नि सोमोन्दै बिनि उनाव innovations of ICT of teaching environmental science बेफोरनि सोमोन्दै जोङो फरायनानै गावखौ थियारि खालामनानै दा जों आपार प्राइमारि एबा क्लास 6 निफ्राय लानानै क्लास 8 सिमनि थाखायबो जोङो सिलेबासखौ सावरायनोसै बेयाव जोंहा दङ सिलेबास अफ टेट 2021 बेयाव पेपार 2 नि क्लासेस 6 निफ्राय 8 सिम बा जोंना बेयाव फरायनांगोन जोङो एक नम्बराव चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजी बेनिफ्राय 30 मार्क्स एन्ड लेंगुवेज 1 एमआइल साबजेक्ट बेनिफ्राय जों फरायनांगोन 30 मार्क्स एन्ड लेंगुवेज 2 इंलिश बेनिफ्राय फैगोन 30 मार्क्स ओमफ्राय 4 आव मैथमेटिकल एंड साइंस फर मैथमेटिक्स एंड साइंस टीचार जायफ्रा मैथमेटिक्स आरो साइंस टीचारनि थाखाय एप्लाइ खालामदों बिसोरनिफ्राय 60 मार्कनि कुइसन जागोन आरो जायफ्रा ससियेल स्टाडिज फर ससियेल स्टाडिज टीचारनि थाखाय एप्लाइ खालामदों बिसोराबो 60 मार्कनि कुइसन मोनगोन आरो टटेल 150 मार्क बेयावबो जोङो जुदि 83 मोनो अब्लासो जोङो टेट क्वालिफाइड जागोन अब्ला फैदो जोङो फारि फारि बिसोरनि सिङाव मा दङ मोजाङै नायलांनोसै गिबियाव जोङो फैबाय चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजी बेनिफ्राय जोङो मा नायनांगोन नायदो चाइल्ड डेभेलपमेन्ट फर चिल्ड्रेन 12 to 14 years एज ग्रुप बिसोरनि थाखाय जोङो फैक्टर इनफ्लुएंसिंग डेभेलपमेन्ट बेनि सोमोन्दै फरायनांगोन बेहाय दङ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय कनसेप्ट एन्ड स्टेट्स अफ डेभेलपमेन्ट बाय'लजिकल साइकोलजिकल एन्ड एनभायरनमेन्टेल फैक्टर बेफोरखौ जोङो मिथिनांगोन उनाव डाइमेनशन्स अफ चिल्ड्रेन बेखौ individual difference बेखौ पार्सनेलिटिनि सोमोन्दै एडजास्टमेन्टनि सोमोन्दै एडभान्टेजनि सोमोन्दै जोङो मिथिनांगोन आरो नेक्स्टआव फैदो प्रसेस अफ लार्निंआव जोङो सोलोंनांगोन बेखिनिखौ थियरिस अफ लार्निं पेडागजियाव दङ नलेज अफ चिल्ड्रेन फ्रम डाइभार्स कन्टेक्स्ट अर्गानाइजिं टिचिं क्लासरुम मेनेजमेन्ट बिसोरनि सोमोन्दै मोजाङै प्रेक्टिस खालामनांगोन आरो दङ कनसेप्ट्स अफ चिल्ड्रेन सेन्टार टेस्टिं एन्ड कम्पेटेन्सि बेस्ड
टेस्टिंनि सोमोन्दै बिनाव इभेलुएसननि सोमोन्दै जोङो नायनांगोन अब्ला बेनो जाबाय जोंना पेडागजिनि सायाव थानाय सिलेबासफोर दाना नेक्स्टआव फैदो जों नेक्स्टआव नायनोसै नेक्स्टआव बर' जोङो जोङो क्लास 6 निफ्राय क्लास 8 सिमनि थाखाय जोङो मा फरायनांगोन बर'आव जोङो 1 नम्बराव फरायनांगोन मिशनारि मुगानि बर' थुनलाइनि सायाव रोखा गियान बे 2 नम्बराव 1952 मायथाइनि उननि गोदान बर' थुनलाइनि रोखा गियान थानांगौ जेरै माने गोदान बर' खन्थाइनि सोमोन्दै सुंद' सल'मानि जारिमिननि गुमुर बेफोरनि सोमोन्दै नायनांगोन आरो गोदान बर' खन्थाइगिरि जेरै सम्पद चौधुरि प्रसेनजित ब्रह्म कमल कुमार ब्रह्म बिहुराम बर' मन'ज लाहारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि खन्थाइ सोरजिनि गियान जों नेक्स्टआव 3 नम्बर दं बर' रावनि फुंखा अरिजिननि गियान थानायनि अनगायैबो बे रावनि आथिखालनि मानथाखो आरो दावगानाय महरनि रोखा गियान जों थानांगोन 4 नम्बराव बर' रावनि दाथायनि गियान जेरैहाय बर' रावनि गुबै आखुथायफोरनि गियान थानांगोन थाइजा आरो बिदिन्थानि बाहायनायनि गियान थानांगोन आरो जों मा गियान थाबावनांगोन बर' राव बिगुर फाइलारि फोरमायनाय आरो दानाय खान्थिनि सोमोन्दै बर' लिरस्रायनि बाहायनायनि सोमोन्दै बर' रावाव अनजिमा बिसान सोदोब दानाय आदबनि सोमोन्दै बर' रावाव बाथ्रा फाव आरो बाथ्रा फान्दाय बाहायनायनि सोमोन्दै आरो 5 नम्बराव रावखान्थि फरायनाय आरो फोरोंनायनि गोनांथिनि सायाव रोखा गियान थानांगौ आरो 6 नम्बराव दङ बिमा राव फार्स्ट लेंगुवेज आरो नैथि राव सेकेन्ड लेंगुवेज सोलोंनाय थांखि आरो गोनांथिखौ जोङो मिथिनांगोन नैथिखौ दं खोनासंनाय बुंनाय फरायनाय लिरनाय बे मोनब्रै गुदि आदब बाहायनायाव थाखो खथायाव जायगा लानाय जायगा मोगा-मोगि जानो गोनां जेंनानि सोमोन्दै मोगथां बिदिन्थिनि समखान्थाय अब्ला बेफोरनि सायावनो जोंना बर'निफ्राय कुइसना जागोन आरो अब्ला जों बेफोरखौ नायनानै जों मोजाङै प्रिपारेसन खालामनांसिगोन नेक्स्टआव फैदो बे मणिपुरि आदसा बे बे गार'नि हिन्दी नैबे जाबाय कार्बिनि नैबे लेंगुवेज टु इंलिश दाना इंलिसाव जोङो क्लास 6 आरो 8 नि थाखाय जों मा फरायनांगोन फार्स्टआवनो पेडागजि अफ लेंगुवेज टिचिं मा दं लार्निं एन्ड एक्विजिसन बेफोरखौ जोङो फरायनांगोन प्रिन्सिपाल्स अफ लेंगुवेज टिचिं फांसन्स अफ लेंगुवेज बेनि सोमोन्दै डेभेलपमेन्ट अफ स्किल लिस्टेनिं स्पिकिं रिडिं एन्ड राइटिंनि सोमोन्दै बिनाव कन्टिनिउवास एन्ड कमप्रिहेन्सिभ एसेसमेन्ट एसेसिं दा फर स्किल लिस्टेनिं स्पिकिं एन्ड रिडिं एन्ड राइटिंनि सोमोन्दै बिनाव लेंगुवेज अफ डिफिकाल्टिस एटिट्युड टुवार्ड्स एरर्स एन्ड मिस्टेक्स अफ सेकेन्ड लेंगुवेज लार्निं बिनि सोमोन्दै बिनाव 6आव दं टिचिं लार्निं मेटेरियेल्सनि सोमोन्दै टिचिं अफ भेकाबुलारि एन्ड स्ट्राक्चारनि सोमोन्दै जोङो सोलोंनांगोन आरो बिनि उनावहाय जों सोलोंबावनांगोन मेथडआव जों सोलोंनांगोन मेथड्स एप्रोच टेकनिक एन्ड स्ट्रेटेजिस टिचिं लेंगुवेज बेनि एन्ड ग्रामाराव जों मा सोलोंनांगोन correct tense, correct form of verb, correct tense सोलोंनांगोन part of speech, use of noun, adjusting adverbनि सोमोन्दै and present plus phrasal verb, use of present itemनि सोमोन्दै determinantनि सोमोन्दै possessive and passive voiceनि सोमोन्दै narrationनि सोमोन्दै transitive and intransitive verbनि सोमोन्दै and prefix and suffix vocabulary synonyms and antonyms and homonyms सोमोन्दै जों सोलोंनांगोन sentence typesनि सोमोन्दै simple sentence compound sentence complex sentence question pattern prepositionनि सोमोन्दै जोङो सोलोंनांगोन आरो इंलिशनि थाखाय अब्ला बेफोर जाबाय इंलिशनि सिङाव थानाय सिलेबासफोर जों जायखौ सोलोंनो गोनां दं नेक्स्टआव फैदो मेथामेटिक्स दाना एमइ आपार प्राइमारि टेटनि थाखाय बा क्लास 6 निफ्राय 8 सिमनि थाखाय जोङो मेथ्सआव मा सिलेबासखौ मा टपिकनि सायाव जों सोलोंनांगोन गिबियावनो नाम्बार सिस्टेमनि सोमोन्दै सोलोंनांगोन बेयाव नेचारेल नाम्बारनि केस अफ डिजिबिलिटिनि हल नाम्बारनि नेगेटिभ नाम्बार एन्ड इन्टिजारनि रेशनेल नाम्बारनि आइरेशनेल नाम्बारनि फ्रेक्सननि डेसिमाल फ्रेक्सननि एलसिएम शेपनि रेशनेल नाम्बार कम्पारिसन्स एन्ड अपारेशन्स अफ रेशनेल नाम्बारनि प्रपार्टिज अफ नाम्बारनि स्क्वायर रुट किउब रुट पावार्स एन्ड एक्सपोनेन्ट ल एक्सपोनेन्ट्सनि सोमोन्दै जोङो बे नाम्बार सिस्टेमाव जोङो मोजाङै सोलोंनांगोन बेनि उनाव sociality applicable and mathematics of ratio and proportion नि सोमोन्दै simple and complementaries नि सोमोन्दै use of unitary method नि सोमोन्दै discount and profit नि सोमोन्दै जों सोलोंनांगोन algebraयाव जोंहा सोलोंनांगोन preliminary concepts of algebra नि सोमोन्दै algebraic expression नि सोमोन्दै dr type बिसोरनि टाइपनि operations
on algebraic expression ni factorization on algebraic expression ni somonday linear equation ni somonday in one variable linear equation in two variable ni somonday linear inequalities ni somonday algebraic solution of their inequalities of one variable ni somonday algebraic method of solution of pair of line equation ni somonday जोङो बे algebra topic-खौ सोलोंनांगौ। उनाव फैगोन जोंहा geometry जोङो geometry and method जों मा सोलोंनांगोन lines and angles नि सोमोन्दै सोलोंनांगोन properties of triangles नि quadrilateral नि सोमोन्दै and polygon नि सोमोन्दै triangle नि area of triangle theory नि सोमोन्दै parameter and different geometric figure नि सोमोन्दै idea of pi नि सोमोन्दै surface area and volume of cube cone cylinder sphere surface area and volume of combination solid नि सोमोन्दै जोङो geometry आव सोलोंगोन। बिनाव introductions to graphs and data handling आव जों सोलोंगोन x सोलोंगोन Cartesian system खौ सोलोंगोन coordinate of point and floating point differentiation distance between two points नि सोमोन्दै reading and drawing of linear graph नि collection and organizations of data नि सोमोन्दै classification of data नि सोमोन्दै class interval नि सोमोन्दै frequency of a class frequency नि सोमोन्दै distribution table introductions of graph नि सोमोन्दै bar and pie graph नि सोमोन्दै reading bar graph नि सोमोन्दै interpretation of data from graph measurement of central tendency नि माने mean median mode नि सोमोन्दै जों सोलोंगोन। ओमफ्राय integrations of ICT in teaching mathematics नि बेयाव जोङो सोलोंगोन आरोखि mathematics syllabus-आव। दा next-आव फैदो जोङो साइन्सनि थाखाय जोङो जायफ्रा साइन्सनि थाखाय एप्लाइ खालामदों बिसोरो मा प्रिपारेसन खालामनानै थांनांगोन बा फिजिक्सआव बिसोरो काइनेमेटिकनि सोमोन्दै मोशन इन ए स्ट्राइट लाइननि सोमोन्दै सोलोंनांगोन बेयाव माखासे पइन्ट होनाय दंखायो बेफोरनि सोमोन्दै नायजोबनांगोन बिनि उनाव ल अफ मोशननि सोमोन्दै बिनि उनाव हेड एन्ड टेम्पारेचारनि सोमोन्दै बिनि उनाव लाइटनि सोमोन्दै लाइटनि उनावहाय दङ हेड एन्ड टेम्पारेचारनि सोमोन्दै लाइट साउन्ड इलेक्ट्रिसिटि सोमोन्दै बिसोरो सोलोंनांगोन आरोखि। नेक्स्टआव केमिस्ट्रियाव जोंहा टटेल 9 मार्क फैगोन बेयाव जों मा सोलोंगोन मेटेल एन्ड नन मेटेलनि सोमोन्दै सोलोंनांगोन फिजिकेल एन्ड केमिकेल साइन्सनि सोमोन्दै सोलोंनांगोन आरोखि जोङो। बिनि उनाव मा सोलोंबावनांगोन एसिड बेस एन्ड सल्टनि सोमोन्दै सोलोंनानै थांनांगोन एन्ड पाइप एन्ड फेब्रिकनि सोमोन्दै केमिकेल इफेक्ट अन इलेक्ट्रिक कारेन्टनि सोमोन्दै सोलोंनांगोन पलिउसननि सोमोन्दै बाय'लजियाव दाना जोंहा मा सोलोंनांगोन नायनोसै बाय'लजियाव सेलनि सोमोन्दै ट्रान्सफरेशन्स अफ एनिमेल एन्ड प्लान्टनि सोमोन्दै रेस्पिरेशन्स इन अर्गानिजमनि सोमोन्दै प्लान्ट वार्डनि सोमोन्दै रिप्रडाक्शन इन प्लान्टनि एन्ड निउट्रिसन इन प्लान्टनि एन्ड क्रप प्रडाक्शन इन मेन्सनि सोमोन्दै सोलोंनांगोन। उनाव एनिमेल वार्डआव सोलोंनांगोन एनिमेल वार्डआव जोंहा माइक्र' अर्गानाइजेमनि एनिमेल निउट्रिसननि सोमोन्दै रिप्रडाक्शन इन एनिमेलनि सोमोन्दै सोलोंनांगोन साइन्सनि जायफ्रा साइन्सनि थाखाय एप्लाइ खालामदों बिसोरो। बेनि उनावहाय नेक्स्टआव फैदो ससियेल साइन्स जायफ्रा ससियेल साइन्सनि थाखाय एप्लाइ खालामदों बिसोर मा जिअ'ग्राफि फार्स्टआव जिअ'ग्राफियाव बिसोर सोलोंनांगोन आवार अर्थ सलार सिस्टेम मेजर डोमाइन्स अफ द अर्थ मेजर लेन्डफर्म अफ द अर्थ एबाउट आसामनि सोमोन्दै एबाउट इन्डियानि सोमोन्दै जोङो मोजाङै प्रिपारेसन खालामनांगोन जायफ्रा ससियेल साइन्सनि थाखाय एप्लाइ खालामदों। बिनि उनावहाय हिस्ट्रियाव दङ जोङो मा नायनांगोन हिस्ट्रियाव प्रि हिस्ट्रि नायनांगोन एन्सियेन्ट अर्गानिक सिभिलाइजेसननि सोमोन्दै एन्ड फेट एजनि हिस्टरि अफ आसाम प्रि हिस्टरि अफ आसाम मेडिभेल आसाम इमारजेन्सि अफ निउ रिलिजियास आइडिया बेनि सोमोन्दै मेजर पलिटिकेल डायनामिक्स अफ इन्डिया एन्ड देयार कन्ट्रिबिउसननि सोमोन्दै एन्ड रिच एन्ड ग्रथ अफ द ब्रिटिश पावार इन इन्डियानि सोमोन्दै नायनांगोन एन्ड रिफर्म डिउरिं द रुल अफ ईस्ट इन्डिया कम्पानि बेनि सोमोन्दै नायलांनांगोन आरो हिस्ट्रि सेक्सननिफ्राय। बिनि उनाव इक'नमिक सेक्सननिफ्राय जों मा नायनांगोन इक'नमिक सेक्सनाव दङ बेसिक कनसेप्ट अफ इक'नमिकनि सोमोन्दै बिनि उनाव रिसर्सआव दङ नेचारेल रिसर्स ह्युमेन रिसर्स प्लेनिं एन्ड बाजेटनि सोमोन्दैबो नेक्स्टआव फाइनान्सियेल इनस्टिट्यूशननि सोमोन्दै नायबावनांगोन माखासे जेन जिडिपि एमडिपि फोरनि सोमोन्दै उनाव पलिटिकेल साइन्स सेक्सनाव जोंहा पलिटिक्स साइन्स सेक्सननिफ्राय गभर्नमेन्ट बेनि सोमोन्दै एन्ड डेम'क्रेसिनि सोमोन्दै दा कनस्टिटिउसननि सोमोन्दै जोंहा बेखिनियावनो
जोंना सिलेबासा जोब्बाय स' नोंथांमोना जुदि बे सिलेबासखौ PDF आव लानांगौ जायोब्ला दा PDF लानो मोनदोंबा डिसक्रिपसनाव थांदो डिसक्रिपसनाव थांनानै लिंक होनाय दङ बे लिंकनिफ्राय डाउनलड खालामनानै मोजाङै नायनानै मोजाङै टेटनि थाखाय प्रिपेरेसन खालामदो पास जादो स' थेंक इउ